Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेरानि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दासान्दै मोजाङै दं माने दिनै मोजां जानाय नङा बायदि मोनदों आं माने बिराद सान्दुं दुंबाय हाजिरा दङ खामानि दङ इ सान्दुङाव बोरै मिथिला लाइनाबो दासो फैदो कारेन्टआबो ओमफ्राय दै जमा खालामना लानि दिनै आं मा खालामलाङो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो बिब' सासे फैदो इजों गेलेनानै थानांसिगोन दिनै नैबे दुस्थुआ फै नोंखौ बखिदो नोङो बुजि मोनदों नोङो दिनै इमान गरम फार्स्टआवनो आङो मा खामानि मावनो सानदो मुनुखौ थुखैग्रोना लानि दै गुदुंजों मटरखौ सोरबा बन्द' खालामबाय ना गाबबाय थादों नों बन्द' खालामनो हायोबा खालामना फैदो खना जिं फैजासो सुइसा खेबसे मोनायाव लाइन गैयामोन कारेन्ट फैयाखैमोन आं दसे मबाइलखौ चार्ज होना लानोसै बेनि उनाव ओमफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो मुनुखौ थुखैखांनानै आं फोथाराव लांनो थाखाय साहा फुदुंगासिनो रुवादिफोरनो हरनो मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता चला मैं जहां ले चला मुझे रास्ता बूंदों पे नहीं गहरे समंदर पे ओ इलाही मेरा जी आए आए इलाही मेरा जी आए आए गोलोमजोब्बाय आं लोगोफोर अरावसो संदो नालाय मानसि बुरजानि ओंखामखाय अरावसो संदो मेगनाव आंनाव थंयानो खपके हाबनानै होबाय एकदमके फट'नो बिराद सायो थंयाया बिदि हाबना होबा मोदैबो गथारा बिराद सायो ओजोंहाय आंना ओंखामाबो मोनबाय दालियाबो मोनबाय पापड़खौबो जेरै मेरै सावना लाबाय आं ओजोंहाय हाजिरा रुवानिफोरनो दिनै दावदैखौनो होनो होननानै हांसोनि दावदैखौ खन्ना लाबोनानै आङो रुनो थाखाय सुगासिनो दं खैथा सानै बिदिनो सुबाय थादोंमोन आरो आङो बेखौनो रुना होसिगोन आयु जि गरमखा दिनै आं फेनावसो रेस्ट लानो होनना रुमाव फैबाय दसे उन्दुनानै फेना गोलैनानै बायदो फेननिफ्राय टेबोल गैया सियारावनो दोननानै फेकदों आरो ज्राब हाजिरा बांना लोंना मिथिया
आंनि चेनेलखौ प्लिज वान के साबस्क्राइब खालामनानै स्कुल मोननो थाखाय मिजिंबा ओमफ्राय आङो फुङावनो गावखौ देखायाखै एखदम गरमजों आं जलंगा दख'ना गाननानै गरमाव थान्दा मोजां जायो नालाय बेनि थाखायनो मेक्सि ओमफ्राय आरो जलंगा दख'ना बांसिन गानाखै दख'नाखौ गाननो हाया गरमथार ना दा ओंखायनो आङो फुल नुजाजोबाखै ससे नुजागासिनो जियानो जाथोंफोर बिराद गरम दाथ' गासिबो मोजाङै थाबानो जाबाय न'फोराव नुबाय थानाय जानो दाथ' दैज्लां बोथोर माइ गायाबा बोरै जानो नै लोगोफोर आङो बेलासे सकआव थांदोंमोन मुनुआ एसे लोमजाब्रबनानै सकआव लांनो गोनां जादों नोंथांमोना जोंनि सकखौ एसे नायनानै लादो मुनुआ लोमजाब्रबनानै आङो हमिय'नि मुलि लांनो फैदोंमोन सकआव आं गिनानै माखौबो लेंहरब्रबनानै सकआव गावखौनो लाबाय ओंखायनो देखायबाय आं एसे आंनि मबाइल गोदानखौ हासबेन्डआसो लादो ओमफ्राय आंनि गोदानखौ बावबाय नालाय जों नायग्रा खेला नायग्रादो जों दे नोंसोर गेलेबाय था मुनुखौ बिब'आ लामाखैजा लाना थांदो इयावनो आंहा थुरा माबा माबि मावनांगौखौ मावनानै लाबाय ओमफ्राय दा सेख्लासिम दंबावो इखौ दा माबाबो सिबसिगोन आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन